साफ्रामबो लाइमोनफोरा गेलेनाय बिथिङाव जौगाबोनांगौ। समाज सिबियारि चन्दन बसुमतारी। लाइमोनफोरखौ फेग्रा मुवा बाहायनायनिफ्राय जानगाराव लाखिनायनि थांखिजों गुबुन गुबुन क्लाबफोरनो जार्सी, इजार आरो जोलुर बल रानबोबाय थानाय बायदियैनो दिनैबो फिन खेब आमलाइगुरि गेवलां गेलेग्रा फोथाराव गासै मोनद' क्लाबफोरनो जार्सी, इजार आरो जोलुर बल राननानै होयो समाज सिबियारि चन्दन बसुमतारी बिथाङा। चन्दन बिथांनि थांखिया जादों गासैबो लाइमोनफोरानो फेग्रा मुवा बाहायनायनिफ्राय जानगार जानांगौ आरो सोलोंथाइजों लोगोसे गेलेनाय बिथिङाव जौगानानै साफा मोजां गेलेगिरि जानांगौ। दिनैनि बे जोलुर बल आरो जार्सी इजार राननाय हाबाफारियाव चन्दन बिथांजों लोगोसे मिरु इउपिपिएल दोलोनि लाइमोननि नेहाथारि फ्रान्सिस टफो आरो आमलाइगुरि गामिनि माखासे सानसुमै सुबुंफोरखौबो बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। गसाइगावनिफ्राय सानसुमा नार्जारिनि खौरां। दिनैनि बेलासि समावहाय रादाब नायगिरि बिथां रायजो राजा साफ्रोमखौबो आं हामबायनाय हरग्रोदों आरो दिनै नैबे आमलाइगुरि फिल्डआव फैनानै दिनैनि गेजेराव जोङो 6टा जार्सि आरो 6टा बल होनाय जाबाय एबा 6टा क्लाबनो आरो जोंनि मेन उद्देश्यआ बेनो आरो रायजो राजा आरो बयबो रादाबगिरि नायगिरि बिथांमोना बयबो नुखाबाय जोङो बबे उद्देश्यनि थाखाय जों बे जार्सि आरो बलखौ होनाय जादों। बयबो रायजो राजा दिनै रादाब बावै नायनानै बयबो नुदों। मानोना जोंनि मेन उद्देश्यआ जाहैबाय बेनो दानि देरफुनाय सेंग्रा सिख्ला बे सेंग्राफोरनि थाखाय दिनै जोङो थांखि लादों बल जार्सिखौ होनायजों लोगोसे जाहाथे सेंग्राफ्रा दिनै बलफोरखौ मोजां गोसो होनानै जाहाथे गेलेयो। गेलेनायजों लोगोसे जाहाथे दानि सेंग्राफ्रा जाहाथे मोजां बल गेलेनायजों लोगोसे जाहाथे मोजां प्लेयार ओंखारो। प्लेयार जानायजों लोगोसे दिनै एबा डिस्ट्रिक्ट लेभेल एबा स्टेट लेभेल बेबायदि गेलेनानै जाहाथे गाव गावनि लाइफफोरखौ जाहाथे दाना लानो हायो। दा बेफोरखौ उद्देश्यखौ जों नायनानै एबा सावरायनायनि गेजेरजों बे खामानि हाबाफारिखौ जों मावगासिनो दङ आरो आंनिफ्राय दिनै बेखौनो खावलायनाय एबा जोंनिफ्राय दिनै बे बल जार्सिखौ मोननायजों लोगोसे दिनै जेसेबां क्लाबाव मोनबाय बे बिथांमोना जाहाथे बे फुटबल गेलेगिरि बिथांमोना जाहाथे मोजां गेलेनानै जाहाथे प्लेयार जानाय लोगोसे जाहाथे बे आरो लोगोसे दिनैनि जोंनि मेन उद्देश्यआ बेनो मानोना बे बल जार्सि होनाया माने आजिखालि सेंग्राफ्रा दिनै बेफोरबायदि गेलेनायफोरनिफ्राय गोजान जानानै आरो फरायनायनिफ्राय गोजान जानानै दिनै मेक्सिमाम जों नुनो मोनो दिनैहाय माने फेग्रा बुस्थुफोरखौ बाहायो। दा बे फेग्रा बुस्थुफोरखौ जोङो बेफोरनिफ्राय गोजान खालामनो थाखाय दिनै जों सेस्था खालामगासिनो दं। बे हाबाफारिखौ जों मावगासिनो दं। दिनै बल जार्सि होनायनि मेन उद्देश्यआ बेनो जोंनिफ्राय बेनो खावलायनाय जाहाथे बिथांमोना फेग्रा बुस्थु एबा बे लोंग्रा बुस्थुफोरखौहाय जाहाथे जाग्रा बुस्थुफोरखौ जाहाथे निसा आरो ड्राग्सफोरखौ जाहाथे बाहाया। जाहाथे दिनै बयबो बिमा बिफा मोनसे थांखि थायो बेखौ आङो दाखालिनि रादाबफोरजोंबो आङो फोरमायबाय बुंहरबाय रायजो राजा नायगिरि बिथांमोनाबो मिथिबाय। दिनै बिमा बिफाया बेनो गाव गावनि फिसाफोरखौ दिनै मोजां जाजानो थाखाय हास्थायो। दिनै स्कुलफ्राव थांनो थिनहरो नांगौमानि लेखा एडमिसन होयो बिमा बिफाया जाहाथे आंनि फिसाया सासे मोजां मानसि जानो हायो खोमा एबा आंनि फिसाया बेबायदि फरायनायफोरजों एबा गेलेनायनि बिथिंफोरजों जाहाथे मोजां प्लेयार जानायजों लोगोसे आरो फरायनायजों लोगोसे बेबायदिनो आंनि फिसाया जाहाथे मोजां समाजनि मावग्रा एबा बेबायदिनो गोरिब गुन्द्राफोरनि सासे मावग्रा सासे दैदेनगिरि जाहाथे जानो हायो खोमा होननानै दिनै बेबायदि मोनसे सिन्था धारा खालामनानै दिनै फिसाफोरखौ खांनाय जायो आरो फिसाफोरखौ फोरोंनाय जायो। दा बे फिसाफ्रा दिनै बे समाव जाहाथे बिमा बिफानि सनमानखौ जाहाथे लाखिनो हायो। दिनै बे बल आरो जार्सिखौ मोननायजों लोगोसे मोजां गेलेनायजों लोगोसे जाहाथे बे फेग्रा बुस्थुफोरनिफ्राय जाहाथे गोजान जायो होननानै आं बिथांमोननि सायाव खावलायनाय थादों आरो बिथांमोनाबो दिनै बे 6टा जे क्लाबनि गेलेगिरि जे बिथांमोन प्लेयारफोर सेंग्राफ्रा दिनै खोथा होदों। दिनै जोङो राननायनि सिगां जोङो फंनैसो जों बाथ्राफोरजों बिथांमोनखौ बानजायबाय। बे बानजायनायजों लोगोसे जोंनि जे बिथां जोंनि फ्रान्सिस टफो बिथां जोंनिनो इउपिपिएलनि सेन्ट्रेल इउथ जेनेरेल सेक्रेटारि बिथाङा फंनैसो बुंलांबाय दिनै बे जार्सिखौ मोननाय लोगोसे जाहाथे मोजां नोजोर होनानै जाहाथे मोजां गोसो होनानै जाहाथे खेलाफोरखौ गेलेयो। गेलेनायजों लोगोसे जाहाथे साफा प्लेयार जानो हायो आरो गाव गावनि बिमा बिफानि साननाय एबा हास्थायनायखौ पुरन खालामनानै जाहाथे बिमा बिफाखौ सनमान एबा लाखिनो हायो। बेफोरनि बिथिंखौ लानानै गोदै बिथाङा दहाय फंथामसो जुदि बानजायलांबाय बुजायलांबाय आरो निस्सय बिथांमोनाबो खोथा होदों दिनै बे 6टा क्लाबनि जे सेंग्राफोर बिसोर बिथांमोना खोथा होदों दिनै जोङो मोजां गेलेगोन गोसो होगोन जों गेलेनायफोराव एबा फरायनायफ्रावबो जों गोसो होगोन। जोङो फरायनायफोरखौबो जों गोसो होनानै दिनै जों गाव गावनि बिमा बिफानि जे हास्थायनाय थांखिफोरखौ जों पुरन खालामनो थाखाय जों सेस्था खालामगोन। आरो दिनै जोंखौ खोथा होबावदों बिथांमोना दिनै
जोंनि जे हाबाफारि मावदों बेखौ बिथांमोना जोंनि सायाव हामजानाय थादों एबा जोंखौ बिसोरो सनमान होदों आदोर खालामदों दिनै बे आमलायगुरि फिल्डआव बिथांमोना दिनै खौसे जानानै आरो बिथांमोना बेबादिनो जोंनि सायाव माने जोबोर हामजानाय थादों आरो बिथांमोनाबो जोंनि दिनै जार्सिफोरखौ नाजावनानै दिनै बिथांमोनाबो आरो मोजां गेलेगोन आंनि गोसो सिंनिफ्राय आरो जोंनि गोसो सिंनिफ्राय जोङो बिथांमोनखौ आसा आरो भरसा खालामदों बिथांमोना मोजां गेलेगिरि साफा साफा ओंखारगोन होननानै बेबादि आरो जोंनि दिनै जे थांखि जोंनि बे फुटबल आरो जार्सि होनायनि थांखिया दिनैसिम मोनबेसे क्लाबनो होखो आरो गासै बेसेबां क्लाबनो होनायनि थांखि दं दिनैसिमाव जोङो टटेल दिनै लानानै दिनैनि 6थाखौ लानानै टटेल 37 क्लाब जाबाय जानो हागौ डायरियाव नायनांगोन 37 जाबाय दाखालि 31 दिनै 6था क्लाब मथा मथि 37 आरो टटेल दिनै आङो दिनैहाय बुंस'नो हाया आरो माने रानलांबाय थागोन नालाय मथा मथि जेसेबांसिम कन्टेक्ट लादों बे कन्टेक्टखौ लानायजोंखौ होयोब्ला मथा मथि आंनि लिस्टआव दिनै 48था दं क्लाब दा बे बिथांमोनखौ होजोबनांगौब्ला आरो दा होजोबगोन आङो आंनि गोसोआव बेखौ सानदों आरो आङो दाखालि दावागुरि क्लाबाव बुंनाय जाखादों बे रादाबनि थ्रुयै जाहाथे आङो मोनफ्रोमबो क्लाबा जे सेंग्राफ्रा आंनाव कन्टेक्ट लादों बे बिथांमोनखौ आङो मालाबा दुखु खालामहोआ मानोना बयनोबो होनाय जागोन दिनैहाय आं रोखा बुंहरनाय जाबाय आरो बिथांमोना जे मोनथ'वाखै बिथांमोना दुखु जानो नाङा आं दिनै बे रादाबनि थ्रुयै आं बिथांमोनाव खावलायहरनाय थाबाय जाहाथे आरो बिथांमोना दुखु मोननानै थानो नाङा जाहाथे जे कन्टेक्ट लादों साफ्रोमबो मोनफ्रोमबो क्लाबाव आं होनाय जागोन आरो নমস্কাৰ আজি আমি এই আমলাইগুৰি প্লেগ্ৰাউণ্ডত উপস্থিত হৈ কিনে খুবেই ভাল লাগিছে কিয়নো আজি 6টা আমাৰ এই লোকাল ক্লাবক আমি জাৰ্চি আৰু ফুটবল বিতৰণ কৰিছোঁ আগত আমি মোটামুটি 30টা ক্লাবত আমি অলৰেডি বিতৰণ কৰা হৈ গৈছে আজি 6টা টিমক আমি জাৰ্চি আৰু ফুটবল বিতৰণ কৰিছোঁ আমাৰ প্ৰমোদ বড়োৰ নেতৃত্বত এইবিলাক কামটো আমি কৰিবৰ কাৰণে সক্ষম হৈছোঁ যেনেকৈ ইউথৰ ফালৰ পৰা আমি ইয়াত উপস্থিত হৈছোঁ আমাৰ প্ৰমোদ বড়োৰ হত ইচ্ছা আছে যে আমাৰ ল'ৰা ছোৱালীৰ ভৱিষ্যতটো আগুৱাই যাওক আৰু খেলৰ প্ৰতি মানে অলপ ইণ্টাৰেষ্টটো বাঢ়ক সেইকাৰণে বিভিন্ন জায়গাত আপোনালোকে 2 দিন আগত আপোনালোকে চালে যে বাক্সা ডিষ্ট্ৰিক্টতো আমাৰ CM আহিছিল এখন ডাঙৰ ষ্টেডিয়ামটো উদ্বোধন কৰিলে ফিতাখন কাটিলে যাতে তাতে এখন মানে ডাঙৰ ষ্টেডিয়াম হওক য'ত ল'ৰা ছোৱালীয়ে মানে পাৰ্টিচিপেট কৰিব পাৰিব খেলৰ প্ৰতি ঠিক তেনেকৈ আমি ইয়াতো আমি অলপ মানে জোৰ দি আছোঁ যাতে ল'ৰা ছোৱালী আমাৰ এই অঞ্চলৰ ল'ৰা ছোৱালী মানে ফুটবল প্ৰতি আকৰ্ষণ হওক যাতে নিচা জাতীয় মানে মদ ভাং গাঞ্জাত নাযায় শিক্ষা দীক্ষাত অলপ আগবাঢ়ে আৰু খেলৰ প্ৰতি অলপ আকৰ্ষণ হৈ কিনি ফুটবলটো মানে প্ৰেক্টিছ কৰি কিনি ভাল এটা নেশ্যনেল প্লেয়াৰ হওক ডিষ্ট্ৰিক্ট প্লেয়াৰ হওক বা ষ্টেট প্লেয়াৰ হওক বুলি আমি আশা ৰাখি কিনি আজি 6টা টিমক আমি জাৰ্চি বিতৰণ কৰিলোঁ डिजिटेल बड' निउसनिफ्राय गासैखौबो खुलुमनाय आरो बरायनाय बावहरनाय जाबाय मदद आरो हेफाजाबनि नोजोरजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस वेब पर्टेल सुखु दुखुनि समाव खैदां खैफोदनि समाव नोंथांमोननि राव जानानै ओंखारबोगोन डिजिटेल बड' निउस खौरां दैथायहरनो आरो जोंजों थोंजोङै फोनांजाबनो थाखाय जानबुं दं 6901559919 उदां आरो सैथो खौरां फोसावनायनि थांखिजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस